खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरबाय आङो बेखौ नोंथांमोना थांनायाव नायनानै मोनथिखाबाय थांनाय जेनेखि बिटिआर सिक्स शेड्यूल एबा मोनफ्रोम सिक्स शेड्यूल एरिया हिसाबैहाय मोनसे टेट खुंनाय जादोंमोन ओमफ्राय बे टेटआव आं क्वालिफाइड जानो हाबाय ओमफ्राय बेनो जाहैबाय मा नाजानायनि फिथाइखौ आं मोनबाय आं बेखौ खावलायगोन मिजिं थिदों आरोना साख्रि मोननाय आरो मोनैया बे उननि खोथासै आरोना जुदि खाफालाव मिलायबायोबा इसोरा जुदि अनोबा आंनि माखासे माबाफ्रा जुदि गोरोबथाव जुदि जायोब्ला निश्चय आङो मोनगोन साख्रिखौ आं बेखौ मिजिं थिदों दा बेनो जाहैबाय मा बरादा फैयोबा फारफ्रोमनिफ्रायबो फैयो होननाय मोनसे बाथ्रा दङ लोगोफोर जेन'बा मा होननानै बुङो खाफाला मानसिना एखे समान थाबाय थाया होनना बुंदों बेयो जाहैबाय मा खाफालाव जुदि नोंहा दङब्ला नों बेखौ खाफालाव दङखौ नों जुदि मोनफुंनांगौब्ला बेवहाय नोंनि गोसो मोदोम देहा माखासे फिजिकेलि नोङो माखासे खस्थ' खालामनांगौनि गोनांथि दङ खस्थ' खालामनायनि फिथाइया दैयाव थाङा होननाय मोनसे बाथ्रा दङ बेखौ जों फोथायनांगोन आरो आं बिसास खालामखायो आं बिसास खालामनानै दिनै बिराद खामानि मावो आरो बुंनो थाङोबा गोबां माखासे बाथ्राखौ आं शेयार खालामनांगौ दङ आं बेखौ उनाव शेयार खालामबाय थानोसै मानोना दिनै आं आंनि जेखि नाजानाय आंनि जिउनि खस्थ' खालामनाय आंनि जिखिनि रोंनाय बे रोंनायखौ लानानै जेरैबायदि आं फरायनानै जेनेखि दिनै आङो जेनेबा दा आं जेनेबा दा आङो दा रिसेन्टलि आं मोनसे खामानियाव दा आङो एंगेज जानानै थाबाय ओमफ्राय दा बाथ्राया जाहैबाय मा बेसो जाहैबाय मा मानोना आं मास्टार लाइनखौ बिराद मोजां मोनो आं बुंगोन गोरबोनिफ्राय आङो टिचार लाइनखौ ना आङो माने जिउआव बिराद मोजां मोनो आरो आंनि बै समाव फरायनायनि मेन उद्देश्य फरायनायनि मेन थांखियानो आंखौ बिफाया बुंनाय बायदिबा माने फोरोंगिरि जानो थिनखानायमोन आरोना दा फोरोंगिरि जानो आं बिराद आफसास जिउआव मानोना जुदि जिउआव आङो फोरोंगिरि जानो मोनाबा आङो आफसास थालांसिगोन आरो मानोना आङो जुदि पारमानेन्ट जुदि साख्रि फोरोंगिरि जुदि मावनानै मोनोब्ला आं जिउआव बिराद गोजोननाय लानो हागोन आरोखि खिन्थु आं जुदि जिउआव फोरोंगिरि साख्रिखौ मावनो हायाब्ला एबा मोनाब्ला आंनि गोसोआव बिराद दुखु थानांसिगोन दाव थानांसिगोन आरो थेवब्लाबो नायनोसै समा बबेजों मा गोरोबो नङा होमबा जेनेबा दिनैसो रिजाल्ट होदों उननि समाव गोबां माखासे खामानिफोर दंबावो नङा होमबा सार्टिफिकेट मोनाखै डकुमेन्टस भेरिफिकेसन थाबावगोन आरो माखासे लं प्रसेस दंबावो जोंथ' बयबो मिथिगौ कि गोबां माखासे दिनै एलपि स्कुलाव पस्टफ्रा भेकेन्ट जानाय दङ बुहुत पस्ट दं आरोना सोरबा थैबाय सोरबा रिटायार्ड जाबाय नाथाय बेखौ दिनैसिमबो सोबफिननानै होआखै हारसिङै मास्टारा बिराद खस्थ' जिग' फोरोंनांबाय बेफोरबायदि घटना माने मेन प्रब्लेमा जादों एलपि स्कुल जागासिनो दङ ओंखायनो आं दिनै नोंसोरखौ आं खावलायनो नागिरदों आरो आंनि गोरबोनिफ्राय बुंगोन जेब्ला नों माबा मोनसे इन्टारभिउ होनायाव नों जेनदों नों नार्भास जानो नाङा जेब्ला नों माबा मोनसे फरायनानै नों खेबसे फेल जादों नेभार गिभ आप होनदों माब्लाबाबो नों नागारनो नाङा गोसोआव गोरा बिसास फोथायनाय लानानै नोंनि जेनोखि गोसोजों नोंहा जुदि बिसास दंबा आरो गोरा थांखि दंखायोबा खुनु रावनिबो बुंनायखौ लानो नाङा खुनु रावनिबो बुंनायखौ खोनासंनाङा नों होबाय था फरायबाय था सब समाय नोङो स्टाडियाव थाबाय था स्टाडियाव था आरो नोंनि बै समाव जेनोखि नोङो क्लास थाखो फरायनायाव जे मोनबोनाय बैफोर माखासे स्टाडिफोरखौ नोङो जेब्लायबो रिमाइन्ड खालामबाय थानांगौ आरो मोनसे बाथ्रा बेनो लोगोफोर नों जायखिजाया आन्दाराव नोङो पास जानो थाखायबा नों गावखौ खोब जेब्लायबो एक्टिभाव दोननांगौ दै नोंनि माइन्डखौनो होननानै बुं जेखुनु जाया मानो नों जेब्लायबो नोङो फिजिकेलि नोंनि मेन्टेलि नों जेब्लायबो नों एक्टिभ थानांगौ दै अब्लानो नोङो जिउआव सानसे साक्सेस जाखागोन नोंखौ खुनु प्रानिया होबथानो हाया आं नोंसोरनाव बुंखाबाय आं दिनै जोबोर गोजोननाय मोन्दों साख्रि मोननाय मोनैया बे उननि बाथ्रा खिन्थु आं दहायनो होनखादों कि आंनि मेन सर्सआ टिचार लाइनाव मानोना आं टिचार लाइनाव बिराद इन्टारेस्ट दं माने उन्दैफोरनो माखासे आंनि जेसेबां रोंमोननाय आंनि रोंनाय गियानखौ आं उन्दैफोरनो शेयार खालामनो आंनि जेनोखि गोरबो गोसोनिफ्राय मिथिनाय बुजिनाय बे बाथ्राखौ आङो उन्दै जाय फंबाय बिनानावफोरनो आं बिराद शेयार खालामनो आं बिराद गोसो आरो आंनि माखासे टेकनिक दङ आंहा फोरोंनायनि गोबां माखासे टेकनिकफोर दङ आं बे टेकनिकफोरखौ आं बाहायनो हायो जाय टेकनिकखौ बाहायोब्ला गथ'फ्रा गोरलैसिन रोंनो हायो गोरलैसिन बुजिनो हायो मानोना मानसिफ्रा गोरोन्थिजों लोगोसे बिराद सोलोङो दिनै आं बुंनो थाङोबा दिनै आंनि बे स्टेजाव फैदों होननानै बुंनाय लोगो आं बेयावनो हमनो हायो कि आंनि लोगोसे आंजों बिराद मानसिफोर दङ बिथांमोननि माखासे एक्टिभिटिसफोरखौ आं जेब्लायबो नायो गुबुन जायफोरनाखि गोरों बै गेदेर मानसिफोरनि माखासे बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ आं बिराद नायो आरोना बिसिनि मावथाय बिसिनि सानथाय बिसिनि जिरायनाय बिसिनि रायलायनाय बा बाखिनि स्टाइलफोरखौ आं बिराद फल' खालामो ओमफ्राय आं बेबायदि जानो हागोन ना हाया आंनाव बे मोनसे सिन्था जाना दङ आरोखि आं जिखि समावनो आं थाबायनायाव होन माबा थांबानो थाङो आं माबा नङा माबा मोनसे गुबुननिखौ आं बिराद माबा खालामो आरो
रिजाइन नायोखि आरोखि आं रिजाइन नायो ओंखायनो आं नोंसोरखौ मिजिंथिदों एबार जुदि जायफोरनाखि फेल जादों नो टेनसन नेभार नार्भास जेब्लाबो नार्भास जानो नाङा डिमटिभेट जानो नाङा नोंसोरो नाजाबाय था फरायनायाव थाबाय था नांथाब आरोना माबायदि आनजाद फैयामोन बेखौ गोसोखां आरो बिनि उनाव नोङो बेखौ फरायनो ला अब्ला नोंखौ खुनु फानि रावबो होबथानो हाया नों जेरैबो पास जागोन नों 100% पास जागोन बेखौ आं नोंसोर गेरेन्टि होनना बुंबाय मोजाङै फरायदो अब्लानो सानसे जेरैबाबो नोङो साक्सेस जाखागोनखा आं बेखौ दिनै नोंसोर फोरमायबाय जायफोरनाखि पास जादों बिथांमोननि थाखाय आं कंग्रेचुलेसन जासिबाय मिजिंथिदों फैबाय थानाय समा जे जायफोरनाखि क्वालिफाइड जाबाय बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुजुग सुबिदा लानानै होफैगोन आं बेखिनि मिजिंथिनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर थेंक इउ